निफ्राय लानानै फैयै फैयै दिनै जेनाखि बड'लेण्ड सीएम काप बे बड'लेण्ड सीएम कापआ नैबे क'क्राझारनि साइ स्टेडियामाव फाइनाल मेचआ जानानै थांबाय। बे फाइनाल मेचआनो कसुगाव आरो काजलगावनि गेजेराव जादोंमोन आरो मोन्नैबो हानजाया खोब मोजां गेलेदों आरो कसुगाव हानजाया चिरांनि काजलगाव हानजाखौ 2-0 गलाव फेजेननानै गिबि खेबनि थाखाय कसुगावआ बड'लेण्ड सीएम कापनि चेम्पियन टाइटेलखौ लानो हाबाय। जोङो दा एक्सपार्ट दोनदों जाय बिथाङा हाइएस्ट स्करार आरो जाय बिथाङा बेस्ट प्लेयारनि नामखौ मोननो हागोन बे सानै व्यक्तिखौ जोङो दुरान्ड कापआव गेलेनो थाखाय बड'लेण्ड एफसि हानजायाव मुं थिसनगोन। दिनै नोंथांमोना नुदों लोब लोब रायजो राजा फुटबल मोजां मोनगिरि बिथांमोना फैनानै जोंनि जेनाखि बड'लेण्ड सीएम काप फाइनाल मेच बेखौ नायफैदों। 16,000निबो बारा फुटबल लाभार्स बिथांमोना फैदों, मोजां मोनगिरि बिथांमोना फैदों आरो नैबे जेनाखि फाइनाल मेच बेखौ लोब लोब फैनानै सापर्ट होफैदों। दा बेखौ जुदि जोङो नायोबा जेनाखि थांखि लानानै प्रमद बर' सारा बड'लेण्ड सीएम कापखौ खुंदोंमोन बियो जाफुंसारबाय होननानै बुंनो हायो आरो बेल' नङा, बियो जागायनाय फैबाय थानाय समाव आरो बिनिफ्रायबो साबसिन हामसिन खुंनो थाखाय जोङो आरोबाव दिनैनि जेनाखि लोब लोब रायजोफोर फैनाय बिथांमोनहा जोंनो आरोबाव गोहो जगायनानै होफैदों। जागायनायनिफ्राय जोबजासिम टीम हिसाबै 3,200निबो बारा टीमा बाहाय बाहागो लादोंमोन आरो 70,000निबो बारा प्लेयार्सफोरा रेजिस्ट्रेशन खालामदों।